खुलुमबाय बयखौबो आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनानै लाहरग्रोबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय जों दिकियाजुलियाव थांनो नागिरदों आरो आंनि आइ बिदा बिनानाव ओमफ्राय आंबो थांगोन ओमफ्राय दिकियाजुलियाव थांनानै मा खालामहैयो मा बायहैयो आं बेखौनो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय गासैखौबो आं भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर ओमफ्राय नै जोङो फार्निचार दुकानाव सफैबाय जोङो माने डिजाइनफोरखौ नायनानै लाग्रोनोसै माबायदिखौ फसायो ओमफ्राय बिदिनो जों अर्डार खालामलांनोसै आरो नै बेफोर गासैबो बक्स गोजा बक्स फालें नै बिथिंबो दङ गासैबो बक्स फालें गोजा बेफोरो जों डिजाइनफोरखौ नायनानै लाग्रोनोसै आरो नै बिराद मोजां बेबो दायो नै जोङो नांगौ जिखिनि जों नायनो फैदोंमोन जों गासैखौबो अर्डार खालामनानै गारबोजोब्बाय ओमफ्राय जों बे टाउनावनो आब' गुमै दङ आरो आब' गुमैनि न' जों बेयाव हाबलांनानै फैबाय खबर हरखानाय नालाय हाबलांसै आरो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संना दोनखादोंमोन नालाय बिसा ओमफ्राय नै दसे थानायनि उनावनो जोङो जाखाबायबो टाइमाबो 3टा 3:30 जाखाबायमोन जों ओंखाम जाखाबाय दायो जोङो न'आव थांनो ओंखारबाय नै रेडि जाजोब्बाय थांनोसै फाइनालि लोगोफोर न'आव सफैबाय दासो ओमफ्राय आङो माने थांनायनि फैनायनि बिदि ब्लग भिडिअ लाबाय थानो हायासै एसे उसुबिदा जायो नालाय बासावसो थांनाय जोङो बेनिखायनो आं भिडिअ लाबाय थानो हायासै बिदिब्ला भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै थेंक इउ स'